अंगी तंगु तिप्रामथानी 2023 विधानसभानि कैंडिडेटनि रगनि मुं ठीक खालामजागै बिसिंग फुंनिसिमि उ जागायाव लुकरक बसाजाक साइमानान मुचुंजाक बायो 2023 बिदाबा आचुक थाइनि चंमारिवो साबो साबो मानै दं आचुक थाइ बो आचुक थायो बाताय दं तिप्रामथा ओ नानो ताबुक थाइ सबबायका आशिष साहा आशिष दास बीजेपी नि गोचाम एमएलए आशिष दास जों राजबारिनि फाटारनिसिमि लाइफ दङ लुकुरकनो फुनुगि दङ बिसिंग हाबजाक ताबर तिप्रामथानि नेतारक तंगु परितोष देबबर्मा संनो खबुइ तेबो दाल बिदाल गोबां मा नेतारक फाटारो नायसिंलायजाक लुकुरक कैंडिडेट बुफ्रु साख्लायनो बो आचुक थायो बातायनो तै साबो आचुक थाय माननानै थाङै दं राजबारि सजाक खलबजाक बिसिंग तंगो बिसिंग अंगै तंगो नांकुकमानि मीटिंग इबा कैंडिडेट बाछायनि तांबोतां नरक नायमान तंगो लाइव राजबारिनि फाटारनिसिमि लुकुरक नायसिंलायजाक कक्मा थुमनायरक नायसिंलायजाक बुफ्रु साख्लायनो तिप्रामथानि कैंडिडेट नरक नायमान तंगो उ नगनो उ नांकुकमानि ककचाबलाय मुं एबा कैंडिडेट बाचाय तिप्रामथानि साबो आचुक थाय माननो बो आचुक थायो बातायनो तिप्रामथा सोंमुं कतर ताबुक नाहारजाक हास्तिनि लुकुरक यांगनो यां फाइसिंनो नरक नायमानो लुकुरक राजबारि अंगी तंगु नांकुकमानि ककचाबलाय मुं तंगु बुबाग्रा तिप्रामथानि चेयरमैन नरक नाय तंदि सोंमुं आजायजाक तिप्रामथानि कैंडिडेट अंगी दामानो खोना साख्लाय मुं तिप्रामथानि कैंडिडेटनि Darobin ini kuno update datang candidate lo tuh ya. Ini Juno Kok Saud Narisa Haping ini owner Robin Koloy. Ini saklay jaglia candidate ini. Baksa nih kawas politik dia ko aktif kaite lo time onek nami tanga voice crop diklat khanya bagai nasuzat ama ini kok mah saya kenari kala kok borok o field ni korupsi senior kok mah tumai tako Robin Koloy
lukurok thang tong bai kha turuk turuk ke আর সিপিএম পছন্দ লাগে